जोबोर गोजोनथाव बाथ्रा बे समाव जोंनि बरिमाखा हालामनि बरिमाखा हारिमु आफादनि नेहाथारि मानगोनां रति प्रसाद मुसाहारिया बिथां मानगोनां बासन्ति ब्रह्मनो गांसे आर'नाइ होनानै बिथाङा मान बावनो नागिरदों। जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय बिथां बासन्ति ब्रह्मनि जानानै बिथांखौ साबायखर बावबाय। रति प्रसाद मुसाहारि फंनैसो बुंगोन नामा? आं दा मा बुंनो आं बरिमाखा हालामनि जोंनि हारिमु आफादनि आं नेहाथारि हिसाबै जोंनिनो गामिनि आनै जायो आं सोमोन्दोआव बिथांखौ आं उन्दै समनिफ्रायनो खोनादो। बिथाङा थियाटाराव थानानै गोबां माने रल खालामबोदों आरो दिनैसिमबो बिथाङा गेजेराव मोनसे इन्टारेक्सन खालामगोन नोंथाङा बिथांनि रल खालामनाय जे फावथिना नुदों ना नुफेराखै? नुवासै नुफेराखै नुवासै नोंथां गोदान जोलै जाना नुवासै थिग बेबायदिहै थारमाने आं बिथांनि जिउआव हारिमुनि थाखाय जुजिनाय नाजानायखौ आं मोजां मोनदों आरो बिथाङा गावनि जिउआव बेबायदि बर' हारिमुखौ सिबिनायनि मोनसे जोंनि इयुन जोलैनो नेरसोन गालांदों। बे नेरसोनखौ जेन जोंनि बर' हारिमु सिबियारि बिथांमोना जेन लाखियो आरो बिथांमोन बायदि हारिमु सिबियारि बिथांमोनखौ गोसोखांनांगोन, अराय सम लाखिनो नाजानांगोन। अब्लासो जों जोंनि इयुन जोलै बर' हारिनि हारिमुखौ माने रोखा रोखा मुलुगाव सिनायथि होनो हागोन। आं बेखौनो बुंनानै बरिया नोंथांनि बेसेन गोसा बिबुंथिनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय। बिथाङा बिटिसि सरकारनि सिनियर फाइनेन्स एडभाइजार जानानै दङ महेश बसुमतारी। बिथांखौ फंनै बुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बयनिसिमबो बैसागुनि आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै थारैनो बे बाङालिपारा गामियाव बरिमाखानि बाङालिपारा गामियाव नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा हाबाफारिया जाबाय बावैसो बुंलांबाय जे हाबाफारिया जाबाय मिथिजानाय सिनायजानाय फावखुंग्रि जायखौ जों बुरखांनानै मोनाखैमोन। बावैसो जों खबरखौ मोननानै बिथांखौ जोङो जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि जानानै बिथांनो मान बावनायजों लोगोसे जों गासैखौबो जाहाथे सिनायलायनाय जायो बिनि थाखाय जोङो हाबाफारियाव आं फैनो मोननानै बहुद मोजां मोनबाय। बिथां गबिन्द बर'आ लिरबिलाइ जिथु फरायनानै होलांबाय मान बिलाइ, बे मान बिलाइयावनो गासैखौबो फोरमायलांखाबाय आरो लोगोसे नै जोंनिनो बोसोनगिरि गंगाधर रामसियारि आदायाबो थारैनो गासैखौबो बुंलांजोब्बाय। बेनिखायनो आङो गोलाव बुंनो थाङाखै। बिथाङा जे बर' हारिमुखौ फोथांनायावहाय बिहोमाथि दङमोन, कालसारखौ फोथांनायावहाय गोबां जायगायाव आसामनि गोबां जायगायाव थियाटार दिन्थिनानै फावथिना मुलुगाव बाहागो लाफानानै बिथाङा जे बिहोमा होलांबाय बेनि थाखाय जों बहुद गोजोननाय मोन्दों। बिथांनि इयुन आरो जिउआ मोजाङै जाहाथे मोजां सोलेरा मोजां थायो बेखौनो आं मिजिंथिबाय। लोगोसे गासै न'खरनि गासैबो जाहाथे मोजाङै रुजु रुमु रायजो जानो हायो बेखौनो आं मिजिंथिबाय। आरो लोगोसे जों उनावहाय माब्लाबा बिदिनो आरो मोजां मानसि लोगो मोनबावब्ला सोरबा थालांनाय बेखौबो बुरखांबावनानै आरोबाव जोङो मोगथाङाव जाहाथे जोङो जोंनि गौथुमनि जोहै जों बिदिनो सिनायथि होलांनो हायो नामा बेखौ जों नाजाबाय थागोन। दा जोबनायाव आं फोलावनो सानाखै। दा बिथांनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसे बहाय नुजानाय गासै नै हरेन बर' आदा आरो गबिन्द मधुमलारि आदा, गंगाधर रामसियारि आदा, नै गौरिकान्त आदा, बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ सिबिनायखौ खुलुमनाय बावहरनानै आंनि दिनै बै जा आब' बासन्ति ब्रह्मखौ जिथु बरायनाय हाबाफारियाव फंनैसो बुंनो होनायखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बे समाव जों आरो फिन खावलायगोन जोंनि बे बरिमाखा हालामनि सासे सिनियर सिटिजेन गेदेमा मुस्रि
हरेन बर' बिथांखौ फंनैसो बुंनो थाखाय बिथाङा जायगानि जानानै मा बुंगोन जायखौ फैसालि सुबुं सिबियारि गौथुमा दिनै दि बेफोर खामानिखौ मावगासिनो दङ बिनि बागै एबा बासन्ति ब्रह्मखौ जे जों बरायनो फैदों बिनि बागै फंनैसो नोंथाङा गावनि गोसोनि साननाय बाथ्राखौ जोंनो फोरमायनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय। गुसुं खुलुमबाय बयखौबो आं फंनैसो बुंनो सानदों आगै बिनानाव जोंहा बासन्ति ब्रह्मनि बागै फंनैसो रायजो राजानो बुंनो सानदों जोंनि जायगानि बायदिसिना थियाटारफोराव बाहागो लानानै मुंखौ लाबोबाय ओनसोलनि जायगानि हारिनि बे जोबोद गोजोनथाव बेबायदिनो जाहाथे अरायसम गावनि जिउखौ गोबाङै रुजु रुमु जालांनानै हारिनो जेसेबां हागौ होलांबावथो हानायसिम बारा बुंनो सानाखै आं एसे लोरबां जादों मानसिया बहुद खोथायाव ओंखायनो आं मिथिनाय लेखा जोंनि हारिनि मुंखौ लाखिबाय ओंखायनो आरोबाव जाहाथे गोबाव सम थांना थानानै आरोबाव जाहाथे हारिनो माबा मोनसे होलांनो हायो बेखौनो आङो खावलायनानै फंनैसो बुंबाय गोजोन्थों। जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय बिथां हरेन बर'निसिम दा जोङो फिन फैगोन जोंनि थांखि जानाय बरायजाग्रा मानगोनां गेदेमाजो बासन्ति ब्रह्मखौदि जों दिनैहाय बिथांखौ जि मान बावबाय बा बरायबाय बिनि गोसोआव बा बिथांनि गोसोआव मा सानखांनाय फैदों एसे बुंनानै होगोन नामा आब'आ फंनैसो खुलुमबाय बुंफेराबोना दे एसे बुंबा जागोन नोंथांमोना जेरैबायदिहाय आंखौ नागिरनानै फैबाय नोंथांमोननि फैनायखौ आंबो मोजां मोनबाय जाहाथे बेबायसा नागिरनाय मानसि गैयामोन ना आंखौ बेसे दिननिफ्राय गोबोना थाबाय बेखौदि नोंथांमोना दि नागिरनानै आंखौ बेबायसा मिथिहोबाय सानखांहोनो रोंबाय बेखौनो आंहा गोसोजों जोबोद मोजां मोननाय जाबाय गुबैयै नोंथाङा गासै गावनि जिउआव बोसोर बैसे थियेटार मुलुगाव एबा नायजाब आफादाव हाबनानै गिदिंबायदोंमोन बोसोर बैसे जादों गासै आङो 18 जादों 18 बोसोर आरो बबे समनिफ्राय बबे उन्दै समनि बबे समनिफ्राय मा बैसोनिफ्राय नोंथाङा थियेटार मुलुगाव आगान होजेननाय 12-13 बोसोरनिफ्राय जोंनि बाङालिपारायाव अनफावरि आफादावनो अनफावरि आफाद बाङालिपारायाव माने गायसनजानाय अनफावरि आफादानो नोंथांनि गिबि थियेटार हान्जा बिनि उनाव अदालगुरि टेटलिं मिसनाव दैमु नायजाब आफादाव थांदों गेजेरनिखौ जों सोंला जोबथि खेबनि थाखाय नोंथाङा बबे थियेटाराव हाबनानै गावनि माबाखौ फावथिना माबाखौ फोजोबदोंमोन आंनि जोबथिया जाबाय सोरां मन्जु थियेटार लेसेरानि चन्द्रकान्त मुसाहारिनि मुंदांखा सोरां मन्जु थियेटार जोङो फंनैसो नोंथाङा जि सासे फावनारि मा मोनसे नाटकनि मोनसे डायलग एनि जिखुनु नोंनि मोजां मोननाय एबा नों गोसोआव थानाय बे डायलगखौ जोंनो एसे खोनासंहोगोन नामा होमबा बिहामजो महरै बरिया जायोमोन ना दे एकदम डायलगखौ पार्ट खालामनो दे होखारहरबाय आयै नों आंखौ होखारहरबायब्ला आं दिनै बे न'खरनिफ्राय ओंखारलांगोन आयै नों आंखौ दा ओंखारायो आं दिनै ओंखारलांगोन नङाबा नोंहा आगै आं ओंखारलांगोन बरिया जोबोर गोजोननाय थाबाय बिथांनिसिम गमामा बिथाङा सासे फावथिना खुंगुरि फावनारि मुलुगाव 18 बोसोर गिदिं फैनानै नैबे इयुननि बेलासि समाव नैबे जिरायदों थेवबाबो जों बिथांखौ जिरायनो होआखै जोङो मान बावनो फैदों बे समाव जों बिथांखौ मान बावनो मोननानै जोंनि जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनिफ्राय जोबोर सिबिनाय थाबाय आरो गोजोननाय थाबाय।